Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव एन्ड बयनिसिमबो एडभान्स हैप्पी दुर्गा फुजा दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा BTC साख्रि ओंखारदों ग्रेड 3 आव दा नोंथांमोना मैया मोनसे भिडिअ मोनखाबाय मैक्सिमाम पोस्टआ टेक्निकलाव दा बेयाव मारैहाय फर्म फिलआप खालामनांगौ A to Z लाना फैदों आरो लोगोसे गोनांथार डकुमेन्टसा माखौ हरफानांगोन नोंथांमोना बेनि सायाव डिटेल्सखौ मोननो हागोन दा लोगोफोर जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट बर' रावजों मोनगोन लोगोसे लन स्किमनि सायावबो आपडेट मोनगोन दा जों अफिशियेल नटिसखौ बेयाव नायग्रोनोसै जे जोंहा माखासे क्लियारिफिकेसन जोंहा दंबावो दा बे अफिशियेल नटिसखौ निउस पेपारावसो होदों अफिशियेल साइटआव होआखै मानोना CSB आ अफलाइनसो खालामो नालाय दा बेनिफ्राय बे पोस्टआ गासै 263 गासैबो नोंथांमोना ग्रेड 3 मोनदों दा मैक्सिमाम पोस्टआ टेक्निकलाव दङ प्लास नन टेक्निकलबो दङ दा नन टेक्निकल होनोबा मा पोस्टआ दङ होनोबा फार्स्टनि एग्जाम्पल 1 नम्बर बेनो जाबाय 43 पोस्टआ नन टेक्निकलाव गोग्लैगोन ओके बेनो जाबाय सुपारभाइजार पोस्टआ अनलि वमेनफ्राल' माने खालामनो हायो आरो हिन्जावफ्रा दा बेयाव खालामनोबा डिग्री पासआबो खालामनो हागोन बेनिफ्राय एक्सट्रा साबजेक्ट दङ बेखौ होनायाव दङबा बांसिन प्रेफारेन्सआ मोनगोन बेखौ बुंदों आरो ओके आरो बे जाबाय पोस्टआ नोंथांमोना गासैबो रेगुलार पोस्ट दा बे PDF फाइलआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना चेक खालामदो गासैखौबो बुंला मानोना भिडिअ जोबोर गोलाव जागोन दा मोनसे पोस्टआव हेन्डलमानिबो दङ डेमनस्ट्रेटरावहाय HSLC पास खालामनांगोन प्लास नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन 2 इयार्स हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल नोंथांमोना टेक्न'लजियाव लानाय जानांगोन आरो होमबासो बेयाव इलिजिबल जागोन दा मैया आं 10 पास बुंदोंमोन मानोना एसे अफिशियेल नटिसआ ब्लार दंमोन दा कारेक्सन जाबाय स' दानिया स्टाफ नार्सआव खालामबा BSc नार्सिं बा GNM खालामनाय जानांगोन पास खालामनांगोन लोगोसे नोंथांमोना मा बेनो जाबाय इण्डियान नार्सिं काउन्सिल एन्ड रेजिस्टार खालामनाय जानांगोन बे जाबाय मोनसे काउन्सिल थायो बेखौ मिथिखागौ एन्ड ANMबो दङ ANMआव नोंथांमोना ANM पास खालामनाय जानांगोन कर्सखौहाय आरो लोगोसे नोंथांमोनाबो बेबादि सिस्टेमाव काउन्सिलजोंहाय नोंथांमोना रेजिस्टार जानांगन स' बेनिफ्राय खायसे पोस्टखौ बुंला आङो मानोना गोबाव जागोन भिडिअआ मेनलि जोङो फर्म फिलआप खालामनाय प्रसेसआव फैदों बैसो 18 निफ्राय 38 बाट जोंनि STआ 43 इयार्ससिम खालामनो हागोन एन्ड डकुमेन्टसा ओरैबायदि BTCआ जोंनिया नांलाया अके मानोना जोंहा थागिबिखा नालाय ST सार्टिफिकेटआ बेनो एक्सेप्ट जागोन प्लास आधार कार्डआबो जागोन लास्ट डेट 28 अक्ट'बर अफिशियेल एड्रेसआ बेनो बेयाव नोंथांमोना हरनांगोन अके अनलि BTR केन्डिडेट्स एप्लाइ खालामनो हागोन स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा नोंथांमोना एनभेलपआ बे सानै एनभेलपआव गोबांथार डकुमेन्टस दङ नालाय बेखौ बेयाव सोना हरनांगोन गासैबो डकुमेन्टसआव सेल्फ एटेस्टेड होनांगोन जेरक्स कपि खालामनानै प्लास बेनि सिङाव आरोबाव पस्टेल स्टाम्प थाइबानिया बे सेल्फ एनभेलप होनना बुङो बेखौबो नोंथांमोना फिसा मोनसे खाम थायोना बेखौ हरफानांगोन आरो जाहाथे नोंनाव बेयो कल लेटार फैयो नाथाय आं सानो बे एडमिटआ अनलाइनसो मोननाय चान्सआ दङ गांनै फट'कपिस बेयाव बिदों सेल्फ एटेस्टेड होननानै माने गांनै पासपर्ट फट' बिदों आरो सेल्फ एटेस्टेड होनना बुंदों बेखौ नोंथांमोना गावनि साइनखौ होनांगोन आरो नोंनि फट'आ अके होमबासो एक्सेप्ट जागोन एन्ड बेनिफ्राय खायसेयाव सिगांनि फर्मावहाय अबेबा गांथामबो बिनाय दङ बाट बेयाव अफिसियेलि गांनै बिनाय दङ दा बेखायनो जों फर्मेटखौ लाना फैबाय आरो बे फर्मेटआ ओरैबायदि CSBनिखा जाय दाखालि फरेस्टआव खालामदोंमोन एबा ग्रेड 4 खालामदोंमोन नोंथांमोना बेयावनो खालामनांगोन अके स' बेखायनो फट'खौ नोंथांमोना बेयाव सिथाबना हरनांगोन दा अफिसियेलि बिनाय बादिबा गांनै बिदों आरो गांथाम बिनाय नुदोंबा खायसे फर्मेटआव नोंथांमोना हरबानो जाबाय बाट जेबो नङा बाट गांनैयानो जागोन आं सानो देन फट'खौ बेयाव सिथाबदो बेनिफ्राय नोंनि साइनखौ होदो सेल्फ एटेस्टेड बेनिफ्राय सायावबो मोनसे सिथाबनाव हरदो जाहाथे बिथांमोना बेखौ नायो आरो दा पोस्ट एप्लाइड फर नोंथांमोना मोनदों जे बेयाव बुंदों जे नोंथाङा मा पस्टआव एप्लाइ खालामदों मोनसे बाथ्रा जुदि मोननै पोस्ट खालामा नोंथांमोना एक्सट्रा लिरनांगोन अके बेबायदि दा बेखायनो हमना ला एग्जाम्पल सुपारभाइजार पोस्ट लिरदोंबा नोंथांमोना सुपारभाइजार पोस्टआव एप्लाइ खालामदोंबा बेयाव लिरबानो जाबाय एन्ड डिपार्टमेन्टआ जाबाय नेम अफ डिपार्टमेन्टआ सुपारभाइजारा जाहैबाय जोंहा वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट बेखौ लिरनांगोन बा हेल्पआ हेल्थखौ नोंथांमोना लिरदो जुदि एग्जाम्पल स्टाफ नार्स बा नोंथांमोना हेल्थआव गोग्लैगोन नालाय बेखायनो हेल्थ डिपार्टमेन्टआव नोंथांमोना बेखौ लिरनांगोन देन नामखौहाय ब्लक लेटारजों लिरबानो जाबाय फार्स्टआव नोंनि नाम एन्ड स्पेस बारनानै नोंथांमोननि टाइटेलखौ होदो फादार्स बा हासबेन्ड नामखौ बेयाव लिरदो दा फैबाय एड्रेसआव स' एड्रेसआव नोंथांमोना फार्स्टआव मा जाहाथे गोरोन्थि जायैबायदि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना लिरना ला आरो बे एड्रेसा प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट थायो दा बेखायनो जोङो डिस्ट्रिक्टखौ होग्रोबाय बेनिफ्राय पिन कड होबाय गोजौआव नोंथांमोना गामिखौ होबानो जाबाय भिलेज लिरनानै देन बेनिफ्राय पस्ट अफिसखौ नोंथांमोना होदो आरो गाहायाव PS खौ होदो आरो जायगा थोयोबा स्टेट होननानै आसामखौ नोंथांमोना लिरफानो हागोन देन प्रेजेन्टआवबो लिरदो सेम नोंथांमोना जुदि प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट सेमबा लिरबानो जाबाय आरो जुदि थानाया एक्सट्राबा नोंथांमोना एक्सट्रा एड्रेसखौ बेयाव नोंथांमोना लिरनो हागोन आरो अके प्रेजेन्ट आरो पार्मानेन्टजों खायसे गोरोबा नालाय दा बेखौ जों क्लियार खालाम स' दानिया फैबाय बार्थडे नोंथांमोननि बार्थडेआ मा दं बेखौ लिरबानो जाबाय एग्जाम्पल 01/01/2000 जास्ट बेबायदि नोंथांमोना लिरनांगोन अके बेखौ मोजां फिलआप खालाम एन्ड कमिउनिटियाव नोंथांमोना मा बर' कसारि बेयाव नोंथांमोना होनो हागोन अके बेखौ जों क्लियार खालामबावबाय एन्ड मेरिड आनमेरिडखौ नोंथांमोना स्टेटासखौ होबानो जाबाय
दानिया जों फैबाय नोंथांमोननि जेन्डार दा बेयाव सेलेक्ट खालामदो मेल फिमेल देन बे जाबाय स' बेनिफ्राय धोरोमखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो रिलिजनखौहाय बेयाव सेलेक्ट खालामदो आरो लोगोसे कास्ट दङ नोंथांमोना लेफ्ट साइडआव मोनदों कास्टखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हादो ST आव स' बेनिफ्राय फिजिकेलि हेन्डिकेप बा नंगौबा येस नङाबा न' बेखौ जुदि नंगौबा नोंथांमोना येस बा गाव गावनि खोना लादो जुदि नङाबा न' थुना होदो देन प्रेजेन्ट अकुपेसनाव मा दं इफ एनि जुदि जेबो मावाखैबा नोंथांमोना NA होनो हागोन एबा नट एप्लिकेबल जुदि मावदोंबा माबाफोर जुदि मावनाय दङबा नोंथांमोना बेखौ होनो हागोन जेरैहाय एग्जाम्पल सेल्फ एमप्लयडबो होनो हागोन ट्रेजारि चालान माखौ दानदों सेलेक्ट खालामनानै डेटखौ होदो आरो बबेयाव दानदों बेखौ नोंथांमोना प्लेसखौ बेयाव लिरना होदो अके बे जाबाय माखासे डिटेल्सखौ नांगौ जायो डेटखौबो स' दाना फैबाय क्वालिफिकेसन बेयाव बुंदों HSLC अनवार्ड्स होनना बुंदों माने 10 पासनिफ्राय जेसेबां दङ नोंथांमोना बेयाव लिरनो हागोन आरो अके फार्स्ट एग्जाम्पल HSLC नोंथांमोना बेयाव होनांगोन अके प्लास एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथांमोना कम्पालसरि हरथारनांगोन दा जों HSLC होबाय बेनिफ्राय साबजेक्टखौ लिरदो बेनिफ्राय बर्डआ मा सेबा 10 पासनिखौ बेयाव लिरदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ नोंथांमोना बेयाव होनो होदो इयार अफ पासिं माब्ला पास जादोंमोन डाइरेक्ट 2020 बिदि होदो बेनिफ्राय डिभिसना दा नों मेट्रिकआ फार्स्ट डिभिजन ना सेकेन्ड ना थार्ड बेखौ होनांगौ थिग बेबादिनो फैबाय HS लेभेलाव HS बा HS खौ B नाम्बाराव होबावदो बेनिफ्राय नोंथांमोना BA बा BA BCom बा BCom BSc बा BSc पोस्ट ग्रेजुवेट दङबा बेखौ होलांबाय थादो सेम टु सेम बेबायदि साबजेक्ट बेनिफ्राय बर्डआ गाव गावनि बर्डआ थाबाय हमना ला HS बा एसेक थाबाय बेनिफ्राय डिग्री बा गुवाहाटी इउनिभार्सिटी बा बड'लेण्ड इउनिभार्सिटी थाबाय स' बेनिफ्राय बेयाव नोंनि नाम थाबाय अके नोंनि नामखौ होनांगोन बेनिफ्राय सिगनेचारा नोंथाङा फुल सिगनेचार होनांगोन अके देन बेनिफ्राय फन नाम्बार एक्टिभखौ होदो आरो डेटखौबो होदो माब्ला फर्म साबमिट खालामदों बेखौ होदो डकुमेन्ट्सआ एज सार्टिफिकेटआव एडमिट थाबाय नोंथांमोननि मेट्रिकनि एडमिट जेराव बार्थडे थानाय बा बार्थ सार्टिफिकेट बेबो जागोन खुनु इसु गैया दा C नाम्बारा जोंनि थाखाय गोनांथि नङा BTC सार्टिफिकेट नांलाया जोंनि बर'फ्रा ST आनो जागोन बा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बा आधार कार्डआनो जागोन बेनिफ्राय क्वालिफिकेसन गासैबो हरदो बेनिफ्राय ट्रेजारि चालान अरिजिनेला बेखौसो नोंथांमोना हरनांगोन अके जेरावनोखि 150 दाननांगोन पेमेन्टखौ गांनै फट'कपिस बेयाव बिनाय दङ गांनै एबा गांथाम नोंथांमोना गांथाम खायसे हरो मानोना फर्मेटआ आलदा दङ टाइप खालामनाया गांनैबाबो जागोन गांथामबाबो जागोन बेनिफ्राय थाइबानि पस्टेल स्टाम्पआ बेखौ नांथारगोन माने बे जाबाय नोंथांमोननि खामनि सिङाव थागोन सेल्फ एनभेलपआव थागोन जेरै फिसा मोनसे थायोना सिङाव बेयाव नोंथांमोना थाइबानि पस्टेल स्टाम्पखौ हरनांगोन जाहाथे एडमिटआ बिथांमोना कल लेटारखौ हरनाय बायदि नाथाय आं सानो बेखौहाय अनलाइनसो मोनगोन बायदि एन आदार्सआव एक्सपिरियेन्स थाबाय बा गुबुन सापर्टिं डकुमेन्ट्स थाबाय बेखौ नोंथांमोना होनो हागोन स' दानिया फैबाय IPO फिलआप खालामनाय दा फार्स्टआवनो 150 पेमेन्टखौ दाननांगोन दा 100नि मोनोबा प्लास 50 रुपिस दाजाबावनांगोन गांनै गांथामजों जिखुनु जाया 150 जाबानो जाबाय खुनु खोथा गैया देन फैबाय एट दा पस्ट अफिस एट दा क'क्राझारखौ होदो जुदि क'क्राझाराव हरगोनब्ला स' बिनिफ्राय गोजौनि एड्रेसा सोरनि फेभाराव दानगोन बेनो जाबाय IPO दानोबा नोंथांमोना सोरनि फेभारावनो बेनो जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTC बिदि लिरदो अके एबा क'क्राझार होदो गाहायाव देन जुदि नों चालान दानोबासो हेड अफ एकाउन्ट दंमोन ना बेयाव नोंथांमोना डिप'जिट खालामनांगौ आरो बे जाबाय अनलि ट्रेजारि अफिस क'क्राझाराव जागोन बाट IPOआ जिखुनु जाया पस्ट अफिसनिफ्रायनो एक्सेप्ट जागोन देन सेन्डार एड्रेसाव फार्स्टआव नोंनि नाम थाबाय नाम होदो बेनिफ्राय गामिखौ होदो पस्ट अफिसखौ होदो PS खौ होदो डिस्ट्रिक्ट होदो पिन कड होदो अके बेबादि प्रसेसआव नोंथांमोना फिलआप खालामदो दा बेनो नोंथांमोना बे IPOखौ हरथारनांगोन कम्पालसरि अरिजिनेलखौहाय होमबासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन दा बेनोमोन A to Z एप्लाइ खालामनाय प्रसेस आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय